खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो फिन खेबसेयाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। लोगोफोर, आं दिनै BTC नि भट काउन्टिं सोलिबाय थानायनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव बबे बियाबनि सोर बिजाथिया, बबे पार्टिनि बिजाथिया बेसेबां आवगायनानै दं आरो बेसेबां राउन्डसिम सहैखो नोंथांमोननो खोन्थानो थाखाय आं बे भिडिअखौ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। लेटेस्ट आपडेट होगोन दे नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। आं बे भिडिअखौ दा खालामदों 6:23 माने 6 PM 6:23 PM आव आं भिडिअखौ बानायदों। नोंथांमोना नायनो हायो टाइमखौ। दा बेयाव बबे बियाबनि सोर बिजाथिया बेसेबां आवगायनानै दं नोंथांमोननो खोन्थानो नाजागोन। दा गिबियावनो आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनो थाखाय आखायाव लादों। दा लोगोफोर, नोंथांमोना सोरखौ सिफ जागोन बायदि नुहुरखो नोंथांमोना गिबियावनो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। दा नोंथांमोना गोबां लिडिं जाबाय थानायखौ नुनो मोनखादों नङा होमबा लोगोफोर? BPFनिया बांसिन लिडिं जानानै दङ। गोबां बियाबावनो बांसिन बिसिना लिडिं जानानै दं। आरो नोंथांमोननि गेजेराव आं गिबियावनो बुंगोन दि दासिम 3 केन्डिडेटआ अलमस्ट माने बिसोर उइनार जाखाबाय आरोना। बेखौ आं नोंथांमोननो खोन्थाग्रोनो सानदों उइनार जानायखौ। दा जोंनिया उइनार जानाय खौरां मोननाय जादों, नोंथांमोननो फोरमायनो लानो सानदों। आं बियाबनि मुंखौ होनला, जिखुनु BPFनिफ्राय 3 बिजाथिया उइनार जाबाय। गिबियाव दङ रबिराम नार्जारी। नोंथांमोना जानो हागौ बियो बबे बियाबनिफ्राय गेलेदों नोंथांमोना मिथिखागौ खोमा। बेनि उनाव रबिराम नार्जारी, उनाव पानिराम ब्रह्म, बेनि उनाव जेम्स बसुमतारी। बिथांमोना BPFनि जानानै 3 बिसोरो केन्डिडेटआ देरहाखाबाय दे। अलरेडि बिसोर माने उइनार जाबाय। दा बेनि उनाव आं नोंथांमोननो खोन्थानोसै बबे बियाबाव दासिम बेसेबां राउन्ड सोलिनानै दं। गिबियावनो खोन्थानो सानदों आं 5 राउन्ड काउन्टिं जानायाव 36 नं हरिसिंगा बियाबाव गासै BPFआ लिडिं जानानै दङ। त्रिजित दैमारी बिथाङा 6816नि बारा माने फारागथियाव बियो लिडिं जानानै दं। BPFआ गासै मोननो हादों 17814। बेनि उनाव 10998 UPPLआ मोननो हादों 6816 भटनि फारागथियाव लिडिं जानानै दं। बेनि उनाव नोंथांमोननो फोरमायनो लादों धोनस्री कनस्टिट्युएन्सि 36 नं धोनस्री बियाबाव 6 राउन्ड सोलिबाय दे लोगोफोर। दा 6 राउन्डनि बिथोराव गासै बेयावबो BPFआ लिडिं जानानै दङ। धोनस्री बियाबाव बेयाव गासै BPFआ मोनदों 25397, UPPLआ मोनदों 15837। गासै बेयाव BPFआ लिडिं जानानै दङ 9560नि फारागथियाव अलरेडि माने लिडिं जानानै दङ। 6 राउन्ड आरोना बियो। बेनि उनाव 38 नं भैरबखुन्द बियाबाव नोंथांमोननो फोरमायनो लादों। बेयावबो भैरबखुन्द बियाबाव BPFआनो माबा जानानै दङ, लिडिं जानानै दङ। 4थि राउन्ड बियो। बुंनो थाङोब्ला BPFनिफ्राय गासै 7389 मोनदों गासै भटार्सआ। UPPLआ मोननो हादों 3683, BJPआ मोनदों 4274। बेयाव गासै 3115 भटनि फारागथियाव लिडिं जानानै दङ BPFआ। बेनि उनाव 5 राउन्ड 40 नं रौता समिस्थिनि, बेखौ नोंथांमोननो खोन्थानो सानदों। BPFनियाबो बेयाव लिडिं जानानै दं। BPFनिया गासै मोनदों 21051 आरो UPPLनिया मोननो हादों 16193। बेयाव गासै BPFआ 4858 लिडिं जानानै दङ। बेनि उनाव 5 नं सराइबिल बियाबनिखौ नोंथांमोननो खोन्थानो सानदों। 4 राउन्ड सहैबाय बिथांमोननि बियाबनि काउन्टिंआ। बेयाव मोननो हादों BPFआनो लिडिं जानानै दं। बेयावबो BPFआ मोननो हादों 6437, UPPLआ मोननो हादों 5116, BJPआ मोननो हादों 3984, 1321 BPFआ लिडिं जानानै दं। बेनि उनाव फैदो दानिया 9 नं बनरगाव बियाबाव 6 राउन्ड सोलिबाय। 6 राउन्डनि कमप्लिट जाबाय। दा 7 राउन्डआ काउन्टिं जागासिनो दङ। 6 राउन्डनि कमप्लिटसिम गासै बेयाव UPPLआ लिडिं जानानै दङ। गासै 8989 UPPLआ मोननो हादों। BPFआ मोननो हादों 8774। गासै UPPLआ 215 भटनि फारागथियाव लिडिं जानानै दं। बेनि उनाव 10 नं देबोरगाव बियाबनिखौ नोंथांमोननो खोन्थानो सानदों। 10 नं देबोरगाव बियाबाव 6 राउन्डआव थांबाय। 6 राउन्डनि फिथाइ बादियै दासिम UPPLआ मोननो हादों 14990, BPFआ मोननो हादों 14973,
बेयाव इउपिपिएलआ मोन 17 बर्डनि फारागथियाव लिडिं जानानै दं।